दिनै गसाइगाव बिएड कलेजनि 25थि गायसन सान 1995 मायथाइनि 30 एप्रिलाव गसाइगाव बिएड कलेजखौ पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनि दैदेननायाव गायसननाय जादोंमोन। दिनै 2020 मायथाइनि 30 एप्रिलाव बियो आबुङै 25 बोसोर जाबाय। कलेज सामलायग्रा आफादा गोबाव समनिफ्रायनो रुफाथि मायथाइ खुंनायनि थाखाय आनजाय आफाद दानानै लाहार फाहार खालामबाय थादोंमोन। नाथाय हादराव लकडाउन सोलिनायनि थाखाय रुफाथि मायथाइ खुंनो हानाय जायाखिसै। बे समाव जों मिथिनानै लानि गसाइगाव बिएड कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर अजित बर'नि मोनसे फोरमायथिनि गेजेरजों। दिनै इंराजि 30 एप्रिल 2020 मायथाइ, इंराजि 1995 मायथाइनि 30 एप्रिलाव गसाइगाव बिएड कलेजखौ गायसनदोंमोन। दिनै 25 बोसोराव आगान होबाय। बे गोथार बुब्लियाव आङो जायगानि साफ्रोमबो मानगोनां गायसनगिरि मानगोनां सोद्रोमा बिथांमोनखौ साबायखर बावदों। जर'खायै पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म, फाउन्डार प्रेसिडेन्ट, आरो मुस्रि गुनेश्वर मोसाहारि, फाउन्डार सेक्रेटारि आरो प्रिन्सिपाल बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मानखौ बावहरबाय। बिथांमोननि नाजानायाव दिनै गसाइगाव बिएड कलेजआ 25 बोसोराव आगान होबाय। जागायजेननायनिफ्रायनो गसाइगाव बिएड कलेजआ गोबां जेंना जेंसि भुगिबोनांदों। गोबां समाव एनसिटिनिफ्राय सकस नटिसबो जानांदों। इंराजि 2005 मायथाइयाव 1 बोसोरारि बिएड कर्सनि थाखाय एनसिटिआ मोनसे रिकगनिसन होयो आरो 2012 मायथाइयाव 2 बोसोरारि बिएड कर्सनि थाखाय गसाइगाव बिएड कलेजनो एनसिटिआ रिकगनिसन होयो। 2017 मायथाइयाव 2 बोसोरारि डीएलएड कर्सनि थाखाय आरोबाव गसाइगाव बिएड कलेजआ रिकगनिसन मोनो। दिनैसिम बे 25 बोसोराव गसाइगाव बिएड कलेजआ रोजा रोजा क्वालिटी टिचार जोनोम होदों। प्राइमारि आरो सेकेन्डारि लेभेलनि थाखाय बेखौ लानानै जोङो देरगायो जे समाजनि जि मोनसे लुबैनाय जे साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनाय, समाजनि जि सोलोंथायारि लुबैनाय बेखौ जाफुंहोनाय, बेनो जाहैबाय समाजनि लुबैनाय। आरो आं मिजिंथियो गसाइगाव बिएड कलेजनिफ्राय जेसेबां बिएड आरो डीएलएड डिग्री लानानै जाय मानगोनां फोरोंगिरि बिथांमोनहा उथ्रिलांदों, बिथांमोनहा जाहाथे समाजनि मोनसे गिदिर लुबैनायखौ जाहाथे सुफुंनो हायो, बेखौ जों मिजिंथिदों। जोङो अरायसम मिजिंथियो जे गसाइगाव बिएड कलेजाव मोनसे मोजां क्वालिटी एकाडेमिक एनभायरनमेन्ट जों सोरजिनो, जाहाथे साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव रोंखा राखा खालामनो हायो, बेनि जोंनि थांखि। बे थांखि हिसाबै जोङो एकाडेमिक कमिटि जों दादों, जाहाथे साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोननि क्लास एटेन्डेन्सखौ रेगुलार खालामनो हायो, सम मथे जाहाथे सिलेबासखौ फोजोबनो हायो, डिसिप्लिनखौ जाहाथे मोजां मेनटेन खालामनो हायो। बेफोरखौ नोजोर होनानै जों एकाडेमिक कमिटि जों दादों। फरायसाफोरनि आरो फरायसुलिफोरनि रिजाल्टखौ क्वालिटी खालामनो थाखाय सम मथे जोङो आनजाद खुंनो थाखाय मोनसे एग्जामिनेशन कमिटि जों दादों। जर'खायै आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनो थाखाय गसाइगाव बिएड कलेजाव वुमेन एम्पावारमेन्ट सेल जों दादों। डिसिप्लिनारि साब कमिटि दङ, ग्रीभेन्स एन्ड रिड्रेसेल साब कमिटि दङ, बेजों लोगोसे स्टुडेन्ट्स इउनियन दङ। स' बेफोर गुबुन गुबुन आफादफोरनि जि थांखि, बे थांखियानो जाहैबाय जोंनि कलेजाव क्वालिटी एकाडेमिक एनभायरनमेन्ट सोरजिनाय आरो लोगोसे साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे आखा फाखा जाहोनो हायो, बेनो जोंनि लुबैनाय। गोबां समाव जोङो गोबां सेमिनार, वार्कशप, ओरिएन्टेसन प्रग्राम बेखौ जोङो खुङो आरो मेथाइ खननाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय, गेलेनाय बादायलायनाय बेफोरखौबो जोङो खुङो। सम सम जाय हाबाफारिखौ जों गोनां सानो बेखौनो जों खुङो।
दिनैनि बे गोथार बुब्लियाव आङो बुंनो मोननानै गोजोननाय मोनगोन जे 2020 मायथाइनिफ्राय गसाइगाव बिएड कलेजाव BA कर्सखौ जोङो जागायगोन आरो आर्ट्सनि मोनफ्रोमबो साबजेक्ट जेरै बड', इंराजि, आसामिस, एडुकेशन, पलिटिकल साइन्स, इक'नमिक्स बेफोर साबजेक्टआव जोङो BA कर्स जों जागायगोन। जोंहा साफ्रोमबो फेकाल्टि मेम्बार्सआ NCTनि नर्म्स हिसाबै क्वालिफाइड आरो हार्ड वर्किं। बिथांमोननि नाजानायाव जों दिनै रोजा रोजा क्वालिटि टिचार्स जोङो जोनोम होनो हादों। बे जोंनि थाखाय जोबोरै गोजोनथाव बाथ्रा। आङो बुंनो सानो जे जोंनि गसाइगाव बिएड कलेजाव थोजासे बे 25 बोसोराव जोङो इनफ्रास्ट्राक्चार जौगाहोनो हादों। जोंनि कलेजाव गेलेग्रा फोथार दङ, प्रिन्सिपाल क्वार्टार दङ, बयज हस्टेल दङ, ICT लेब दङ, कलेज केन्टिन दङ, कलेज गार्डेन दङ आरो मोजां लाइब्रेरि दङ। बेजों लोगोसे थोजासे क्लासरुम दङ। फैगौ समफ्राव समाजनि जि मोनसे लुबैनाय, सोलोंथायारि जि लुबैनाय, बेखौ जोङो आबुं खालामनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। गसाइगाव बिएड कलेजा दिनै 25 बोसोराव आगान होनायनि जि मोनसे बुब्लि, बेखौ रुफाथि मायथाइ हिसाबै जोङो खुंफुंनायनि मोनसे गोख्रों बानजाय आफाद जोङो दाखादोंमोन। नाथाय भारत सरकारनि जि लकडाउन, बेनि थाखाय जों दिनै खुंफुंनो हायाखै। कलेजनि फिरफिलाखौ जोङो बिरहोदों। दा उननि समफ्राव खाबु मोनोब्ला जोङो बे रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। गोजोन्थों।